माब्लानिफ्राय बेखेव जेना खिरखि गोसोनि गेलेफैखो आंजों नों सिरि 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 बेखेव जेना खिरखि गोसोनि गेलेफैखो आंजों नों सिरि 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 बेखेव जेना खिरखि गोसोनि गेलेफैखो आंजों नों सिरि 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 अनजालि देना दोंसे मेथाइ रोजाब नों दामग्रो नोंनि महरानो आंनि हायना मुलि हे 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 हे
बेसेबांखि रायज्लाया मेगना गोसोआ अहाया अहाया नोंनि महरानो आंनि हायना मुलि नोंनि रावानो आंनि बेरे मोदै गोसोआव रिंबाय थायो आं फाग्ला जायो आं फाग्लि जायो आं फाग्ला जायो आं फाग्लि जायो अराय सम खाथियाव मोननो हास्थायो अराय सम खाथियाव मोननो हास्थायो नोंनि महरानो आंनि हायना मुलि नोंनि रावानो आंनि बेरे मोदै दङ जोंजों लोगोसे सोरजिगिरियानो दङ जोंजों लोगोसे सोरजिगिरियानो सानैजों जुगामि रायजो जालांगोन सानैजों जुगामि रायजो जालांगोन नोंनि महरानो आंनि हायना मुलि नोंनि रावानो आंनि बेरे मोदै जेसेबांखि नुफ्लेया नोंनि अननायखौ
अनगायै आंहा रावबो गैया सना नोंखौ नङाबा आंनो रावखौबो नाङा नाङा आं फाग्ला जागोन आं बोरलाबायगोन अनजालि नोंखौ मोजां मोननानै नोंखौ गोसो थोनानै जुलि मोनाबोला जुलि मोनाबोला नोंनि अनगायै आंहा रावबो गैया सना नोंखौ नङाब्ला आंनो रावखौबो नाङा नाङा आं फाग्लि जागोन आं बोरलाबायगोन अनजालु नोंखौ मोजां मोननानै नोंखौ गोसो थोनानै जुलि मोनाबोला जुलि मोनाबोला गोसोनि खुसिखौ माबोरै रावजों आं फोरमायबावनो खोलो खोलो बारा मानोदि जंखायबावो गोसोनि खुसिखौ माबोरै रावजों आं फोरमायबावनो खोलो खोलो बारा मानोदि जंखायबावो अबंनि नोजोराव दाजाथों दाय गोनां अननायनि दौलेङाव गोरोबफैनाय जुलिनि रादाया नोंनि आंनि जरासे जिउनि गोथार नेरसोन रावनिबो नोजोराव दाजाथों बिस गोनां नोंनि अनगायै आंहा रावबो गैया सना नोंखौ नङाब्ला आंनो रावखौबो नाङा नाङा अनजालि आंनि गोरबो बिबारा सिरिलांगोन मानिबा दाहाराव रादायनि दौलेङा जलाङोब्ला अनजालि आंनि गोरबो बिबारा सिरिलांगोन मानिबा दाहाराव रादायनि दौलेङा जलाङोब्ला दे सना दे बुंनायसाय दे अब्ला नों मा खालामनो होमबायनो सानो नांगौबा संसारखौ अनज्लायनानै बयनिबो मेगनाव होगोन आं फिननायखौ रोखा रोखा थावरिनो हानाय नङा आंनि बे जिउ सोलेरा नोंनि अनगायै आं